थांसै जोंहा न'आव थ' बिदिब्ला जों दिनै बेंटल बाजार नायलांसैलाय लोगोफोर। दिनै माबायदि इनकामा फंबायफोर? फिरफिलि सालायनानै इनकामा माबायदि जादों? गारिया गाज्रिसो जादों। माबायदि मोनदों दिनै इनकामालाय गारि सालायनानै? गैया जायाखै। ए बबेया? बेलाय थांखागोन ना। बाजार कमिटिनि डनेसन ना? 20 थाखा सप्तायाव। बेसेबां जाखो भाराया? 100 ना 150? 230। ए बबाव थांनांगौ? भारा जाबाय दा? जाबायमोन जानायालाय। ओमफ्राय एसेल'? एसेल'थार। एसे पेसेन्जारफोर फैनो थिन। होखाबाय? बेंटलनि हाथाय दिनैहाय अखा हानायखाय सेरें बेरेंथारनाय बाजारा। नायलांबानो जाबाय नैबे मैगं दखान बहाय। बिक्री केने का होइसे दादा আজি बिस्तिबार बाजार बेंटल? নাই বিক্রি নাই। বিক্রি নাই আজি বৰষুণ পৰিছে না। बेंटलनि बिस्तिबार बाजार दिनै अखा हानायखाय बाजारा एसे सेरें बेरें जादों। बेंटलनि बिस्तिबार बाजार नायलांसैलाय दिनै। नैबे जाहैबाय थाव संख्रि फानलु फाननाय दखान। नै बेंटलाव बेबायदि फाननाय जायो। बेंटलाव दखाना नैबेहाय नैबे एरियायाव फानो। बेंटल बाजार नायलांदो दिनैहाय। नैबे एरियाजों थांनि जोङो मा फानो नायलांबाय थानो हागोन। बेंटलनि बे बाजारा। नैबेजों थांनि नैबाव बेदर दखान। जों टट' बास स्टेन्डसिम सफैफिनलायबाय ओरैहाय। नायनानै लाबानो जाबाय नैबाव टट' बास स्टेन्ड दङ। ओमफ्राय हरै सिगांजोंहाय बेंक दङ गावालि बेंक। नैबेजों नै बोरै दिनै इनकामफ्रालाय? इनकामफ्रा माबायदि जादों? अखा हानाय बोथोर ना बारा इनकाम जायाखैना? होमबा जों बैजों सोंहैनि माबायदि दिनैहाय। नैबे जायगाजों नायलांबावनि जोङो। बेंटलाव अट' स्टेन्ड थांग्रा बियो थुक्राझार ओरै माबा थांजोबो। नैबे एरियायाव थुक्राझार ओमफ्राय ओरै बै माबा थांजोबो। नैबे बेंटल एरियाजोंनो थांनाय थुक्राझार डाइरेक्ट थाङो नैबेवहाय। टट'फोरखौ बावनो मोननाय जायो गासैबो बावनो गाखोनानै थुक्राझार थांनो हायो मानसिफ्रा। ओरै सेरफांगुरियावबो थांगोन बेनिफ्रायनो नैबे लामाजों सेरफांगुरिया नै नायनानै लालांबानो जाबाय। बेंकआ बैनो गावालिया बेंक बियो जोंना बे बेंटल बाजाराव बे गंसेल' बेंकआ। बावनो बख'यो फैसाफोरखौ नायनानै लालांनो हागोन। बेंटल एरिया नैबेबायदि बाजारा बहाय जागोन। नैबे जाहैबाय फिरफिलि बानायग्रा बियो मेकार। मालाबा सोरनिबा फिरफिलि गारि जायोबा बहाय बानायफैनो हागोन। नैबाव देखायबाय आं फिरफिलि दखाना नैबेनो नै बेंटलाव नुबायना? ओमफ्राय बिनि अपजिटआव साइकेल दखानबो दङ नैबेलाय। नैबावहायबो जोङो नायलांनि मा फानो नायलांजोबनि गासैबो। नैबे लामाजोंहाय बाजाराव हाबहैगोन। बाजाराव थांनाय लामा बियो। नायलांबानो जाबाय।
बेंटल बाजाराव नैबेजों हाबगोन लामाया नायनानै लालांनो हागोन दै आं देखायलांगासिनो दङ बाजाराव हाबहैसिगोन बाजार गेजेराव गासिबो देखायजोबनो हायाबाबो आं दिनैहाय देखायलांगासिनो दङ लोगोफोर नायलांबानो जाबाय भिडिअखौ नायलाङोबा बुजिगोन मा फाननाय जायो नै बेवहाय नै बर्थन बायदिसिना फानदों बाजारा हनै नुहुरखाबायना ओरैहाय बै सिङावनो बाजार सि बायदिसिना फानो आरोखि दख'ना लंपेन्ट गस्ला गासिबो फाननाय जाजोबो नै बेवहाय बाक्सु फानो नै बाक्सु नोंथांमोन आरो गाइस लोगोफोर नैबे जायगायावहाय बाक्सु थिं बायोबा बायफैनो हागोन लांफैनो हागोन आं देखायहरबाय ओमफ्राय बाजारा जाहैबाय हनै बै गेजेरावनो नायनानै लाहरनो हागोन बाजार गेजेराव हाबसिगोन दाना बेंटलनि बाजार जायो बे बिस्थिबार बाजार दिनै बिस्थिबार बाजार जायो सामफ्रामबो बिस्थिबारावनो बाजार जायो आरोखि बे बेंटलाव मोजाङैनो जायो बाजारफ्रा नायलांजोबनो हागोन नैबे लाइनजों लंपेन्ट गस्ला फानो नैबेजों फानजोबो आरोखि माबाफोर लंपेन्टफोर बायनो गोसो दंबा बायफैनो हागोन बेनो बाजार गेजेरा लंपेन्ट गस्ला बावनो फानजोबो ओमफ्राय मैगं थाइगंफोरनिखौथ' आं देखायखाबाय अट' स्टेन्ड देखायबाय बेंक देखायबाय नोंथांमोना एसेब्लाबो बुजिबाय बिस्थिबार बाजाराव माबायदि बिस्थिबार बाजारा माबायदि जायो नोंथांमोना नुखाबाय नैबे एरियायावनो नै फैनानै लालांबानो जाबाय होमबा जों ओरै ओंखारलांफिनसिगोन लामाया नैबेजोंबो दङ बिस्थिबार बाजाराव बियो दिनै होमबा ओरै थांदिनि बिस्थिबार बाजार दे बियो बेंटलनि दखानफ्रा बुंनो दखान बेंटलाव बेबायदि दखान दै लोगोफोर नायलांजोबदों ना नैबे एरियायाव बेंटल माबा बेग बायदिसिना फानो नैबाव नै गालामाला दखान बेवहाय नायलांनो हागोन बेबायदिनो दखानफ्रा बेंटलाव नुबायना ओरैहाय जों दाना नैबेजों ओंखारलांफिनसिगोन दहाय जे जायगानिफ्राय आं भिडिअखौ स्टार्टिं खालामदों बे जायगाजों ओंखारलांसिगोन आरोखि नैबेजोंबो नैबेनो लामा बाजारनि ओमफ्राय जों थांगोन नैबेजों नैबेलाय नै दहाय आं जेब्ला भिडिअ स्टार्टिं खालामदों बे जायगायाव मोनफैफिनबाय होमबा एसे ससे नायलांबावनि नङा होमबा लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि गेजेराव बे बेंटल बाजारखौ लानानै भिडिअ खालामबोनाय जाबाय दा भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'सिगोन लोगोफोर बयनिसिमबो गोजोन्थों थांसै जोंहा न'आव